हिन्जावनि मजा बियो हिन्जावनि मजा हिन्जावनि मजाखौ दासो मोनदों नोङो दासो बुजिदों बिराद मोजां ना हिन्जावनि मजाया बरिया मोजां मोनथारदों दा लागाव दासो बोलो होना हो दासो मोजां मोनदों दा मजा बे हिन्जाव खावग्रा मजा बरिया जादों मोजां मोनदों दा दासो बुजिदों हिन्जावनि मजाया बेनो बरिया हिन्जावनि मजा बियो खुलुमबाय लोगोफोर मोनसे जोबोद लाजिनांथाव जाथाय बा मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथायखौनो होननांसिगोन मानो होनबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय सासे सेंग्राखौ आरो सासे सिख्लाखौ माने बिसोरो सेंग्राना सिख्लाना हाबा जानाय आं बुंनो थांलिया जायखिजाया आं बुंबाय लाइमोन होननानै जोंनि बर'निनो फिसा ओरैबायदि दुखुनांथाव बा ओरैबायदि लाजिनांथाव मोसौ बायदि लामायाव फिदिंदों बिसोर सानैखौ दा मानि थाखाय आं बुंनो लाजिबाय जोबोद गोरोन्थि मावदों बिसोर सानैजों गोरोन्थि मावनायनि थाखायनो बिसोरखौ मोसौ बायदि लामायाव माबा होदों बुद्रुदों दा नोंथांमोना बुं बे मोजां जादों ना गोरोन्थि जादों बेफोरबायदि खामानि मावनाया आंनिब्लाथ' आं फार्स्टआवनो बुंनो सानो बेफोरबायदि साजा होनाया जोबोद लासिसिं जादों नांगौ रायजो राजाखौ लिंनानै बिसार लिं बा मिटिं लिं बेफोरबायदि मानसिखौ लामा गेजेराव गुबुननि सिगाङाव बेफोरबायदि खालामनाङामोन बर'खौ सोरबा गुबुन जाथिया माबा मोनसे खालामबा गुबुन जाथिखौ बेफोरबायदि खालामनो हायोना हाया अब्ला बर'जों बेफोरबायदि मानो एगेन्स्ट बर'जों मानो बेफोरबायदि साजा होलायदों एसे बुजिनो रोंदो जोंनि बर' फिसाफोर बर'जों बेफोरबायदि साजा होनाया मोजां जायाखै माबा मोनसे गोरोन्थि मावदों माबा मोनसे बिसार लिंनानै साजा हो नाथाय बेफोरबायदि लामायाव लासिजों खालामद्रायनाङा मानसिनि जिउ दिनै दोङो गाबोन गैया बायसान्स माबा मोनसे जानानै जुदि माबा मोनसे जायोब्ला बे दायथ'आ सोर जागोन सोर राहा लागोन दा बेखौनो आं बुंनो सानो जोबोद दुखुनांथाव बा लाजिनांथाव बेफोरबायदिया जोङो नुनो नाङामोन लासिसिंनि खोथा दे अब्ला सासे ब्रादारा मा बाथ्रा बुंखो बेनि सायाव आं बुंनांगौ जेबो खोथा गैया सासे ब्रादारनि भिडिअखौ नायनानै ला आरो नैबे चेनेला गोदान अन्नानै नोंथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामना लागोन बे चेनेलाव ब्लग भिडिअ नुनो मोनगोन आरो आपडेट भिडिअ मोनगोन बांसिन ब्लग फैगोन नैबे चेनेलाव बेनिखायनो साबस्क्राइब खालामना ला आंखौथ' गासिबो सिनायखायो नोंथांमोना बेनिखायनो साबस्क्राइब खालाम नैबे गोदान चेनेल ओमफ्राय नैबे भिडिअखौ नायनानै गोरोन्थि ना मोजां जादों कमेन्ट खालामना खोन्थाहरदो दे नायग्रोना ला बाह बर' हारि बाह बरिया बर' हारि बरिया जोंनि बर' हारिनि नियम नितिफ्रा बिराद बरिया बरिया एकदम बरिया ओरैबायदि बरिया बाह बुंजाया ओरैबायदि बरिया साजा होबाय ब्रा साजा होबाय गावसोरनि गामियाव गावसोरनि एरियायाव लासिंसिं खालामबाय दे साजाखौनो होबाय मानिबाय आं नाथाय मा बेलाय हा मा बियो बाह बबे गामिनिलै बियो हा बबे गामिनि एथबां समायनाहै ससियेल मिडियायावहाय बेबायदि मानग्रं होलायलायनाय बापरे नोंसोरथ' गामियावल' मानग्रं होआखैना बेखौ दायो ससियेल मिडियायाव मानग्रं होनानै सारा दुनियायावनो नोंसोरो मानग्रं होबाय दायो बिसोरखौ थाबाय होबाय हान्थु खरायनानै नोंसोरो बिसोरखौहाय दायो गोजोननाय मोनदों ना मादों बेफोरखौ नुनानै एक्सुअलि जोंखौबो लिंहरो माब्लाबा समाव दै जोंखौबो लिंहरो माब्लाबा समावहाय मानसि बुनायाव मानायाव भिडिअ खालामलै मालै होननानै जोंखौ बुङो जों खालामा मानो खालामा जोंलाय मानो खालामा जोंबोथ' हायो दा बैनि भिडिअ लाबोनानै जों होबाय थानो हायो जोङो मानो होआ मानसि जाबायब्ला साननोबो रोंनांगोन फालाय एथबां गिदिर गामि जानानै बा रायजो जानानै रायजोआव सासेबो गुनि गियानि मानसि गैयामोन होनबा जे बेखौ ससियेल मिडियायाव हेंगारनांगौ साजाखौ होबाय दे मानिबा थाखै दाथ' आं सिंसा मिथिया नालाय मा जादों मा जायाखै मा खालामदों मा खालामाखै आंहा सिंसा आदिगुरि जेबो गैया नाथाय आंनि मेगनाव नुनाय जायखौ आं उसुबिदा नुदों बेबायदि गोदोनायाव दिरुं खालायनानै अन्थाइ बारियाव थाबाय होनाय मा सरित बेलाय मा सरित जोंनि बर' समाजाव दिनैबो
दासिमबो गोबां गियाननि आंखाल दङ बे गियाननि आंखालखौ जोङो दिनै जेसेबां गेदेर गोलावा नाजागोन एथबांनो मा जालांगोन जोंनि मानसिफ्रा बांसिनसो रोंनानैबो रोङि बायदि जालांगोन दा लेखा फरायनायाबो गोनांथार नंगौ सासे लेखा फरायनो रोङि मानसियाबो बुजिनो हानाय गोहो दङ नाथाय सासे लेखा रोंनाय आरो सासे लेखा रोङै बिसोरनि बुजिनाया एसेब्लाबो आलादा जायो लेखायाव जाय बाथ्राफोरखौ लिरो बै लेखा लिरगिरिफोरखौ जोङो सनमान होनांगोन जे बिसोरो माबायदि राव लिरदों जाय लेखाखौ जों फरायो सानखां बिसोरो गावसोरनि मेलेमफोरखौ बाहायनानैसो गावसोरनि माखासे एक्सपिरियेन्सफोरजोंसो बे लेखाखौ बा बिजाबखौ लिरनाय जायो थिग बेबायदिनो लेखा रोंनाय आरो लेखा रोङै गोबां फारागथि दङ जानो हागौ दायखौ मावदोंमोन साजाखौ मोननांगौमोन आंबो बेयाव साजाखौ होनाङा होननानै बुङा नाथाय बेफोरबायदि भिडिअखौ जोंनि बर' माहारिया मानो दासिमबो होनाङा होननानै लाजि फोनांनाय जायो होननानै मानो बुजिनो रोङाखै बाप आखाइ खबनांगोन नोंसोर रायजोफोरनि थाखाय जों आखाइ खबनांगोन जों रायजोफ्रा मानोना नोंसोरो गोबां मोजां खामानि मावबाय गाबोन सबनिहानि गेजेराव हयतो सनानि मेडेलबो मोननो हागौ नोंसोरो जाबायदि खामानि मावदों आरोना समायना नुदों मोजां नुदों बिराद मोजां नुदों हारियाबो बिराद समायना जादों मिथिदों बुहुमावनो मानसिफ्रा नै बर'फ्रा दाय मावब्ला बेबायदि सैमा बायदि जाहोनानै लामा थाबायहोयो ससियेल मिडियायाव हेंगारो होननानै मान मोनगोन मेडेल मोनगोन दा स्पेसियेलि बै रायजोनि बै गामिनि गावबुरा दानिया आं बुंनोसै सासे गावबुरा होननाय लोगो लोगो गामिखौ दैदेनग्रा सासे लिडार दैदेनगिरि सासे दैदेनगिरिया जेब्लायबो एखेबारे सिदा सिगांथिं सानहरनांगोन बे रायजो प्रजाफोरा जेखि बुङा मानो दैदेनगिरिनियाव बांसिन गियाना थानांगोन आरो गियाना थानायखायसो मा खालामदों नोंखौ दैदेनगिरि महरै सायख'नानै दोनदों दा रायजोआ बुंब्लाबो बे साजाखौ बोखाना दोननो हानाया गावबुरानि आखायावनो दङ दिनै लासिं सिं होननानै बुङोब्ला गामिनि दैदेनगिरियानो दिनै लासिं सिं दिनै एथबां अपमान खालामबाय गाबोन सबनिहानि गेजेराव बिसोर जुदि संसार जायोबा रायजो जायोबा नोंसोरजोंनोथ' गोरोबनानै जागोन बहाथो थांनो जानो दा बिसोरो ना नोंसोरजों गोरोबना जानो हागोन ना मागोन बिसोरनि गोरबोआवथ' बिसोरनि गोसोआवथ' रोहो अर खामदों बिसोरो माबायदि गाबदों बेखौबोथ' सानहरनांगोन दे बुबायानो साजाखौ होबायानो दे बेबायदि मांग्रं होबायानो दे ससियेल मिडियायाव मानो होनांगौ बबे एंगेलजोंथ' मोजां नुखो बेखौलाय ना धेमालिसो ना ओरैनोसो आं जेबो मिथिया नाथाय आंनि नोजोराव गाज्रि नुनायखाय पानिशमेन्ट होनलायदों आंनि नोजोराव गाज्रि नुनायखाय आं बुंबाय जोंनि बर' हारिया सोलायनो गोबां दंबावो सोलायनांगोन जय बर' हारिनि